into candle in mok. Santi. Nakshiku kama jadi. Into kundula. Yan namin stumula. Surar lah. Mas lumayan nang. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअआव everyone guys जालायबाय आरोना दिनै एकदमबारे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियाव नोंथांमोनखौ आं फिन खेबसे बराय हरबावनाय जाबाय नैबे आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोननो ओरैबायदि एक्साइटेड मोनसे भिडिअ लाना फैगासिनो आङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय सरि भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना बेखौ खावलायनाय हरनाय जाहैबाय दा जोङो नोंथांमोननो मोनसे बिराद एक्साइटेड भिडिअ लाबोगासिनो दं आरोना एक्साइटेड बाथ्राया बेनोदि नोंथांमोन देखायसै आरोना आयौ चलो नायमारसै जाखावजोबसै दिनै लागाव दंखाजोबो नै रेडि साराय रेडि जोबखा दिनैहाय जोङो बयल जागोन ना बयल एकदमबारे बुरिया रुनानै जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय जों माबायदि जायो बिराद बुरियाखानि आयै फिसकारि लुगैना आदै जों जानायखौ दा सालदे आयौ माबायदि मोनदों दिनै गोसोखौथ' मोजां मोनदों एकदमबारे ना खमल खालामनानै जागोन बे गोमोखौ जागोन होनदों माने सालदे गोमोखौ साराय लाखाजोब्बाय नै फंबाय फिसालाबो दङ जोंना माने बिसोर खामानि मावग्रा आरोना ओमफ्राय बे उगदाब बानायबाय नै दा जों दा रुखावनानै बयल खालामनानै जाखावजोबसै आरोना स' जोंना सालदे माने उगदाब गोदाननि आरोना बे फुजा होनांगौ सानजा होनोसै आं ओरै जागोदान नालाय बे जाहैबाय जोंनि फाथै बैग्रि फिथाइजों जोंना गय जरासे फाथै जरासे हे उगदाब राजा जाहाथे जोंनि नाखौ मोनदो रोन्दो मोनहोलाङो सोर बेनि थाखाय आङो जयग' होनाय जाबाय उगदाब गोदानानो थाइबा होनानैसो जोंलायबावबाय देनजा फाग्ला फैसा नांगौ जाहैदों गावनो माथो गोमोरहांसो जाबाय साले हे ब्रह्मा गुरुबाय नमः शान्ति नमः शान्ति गुरुबाय हम सारायाव दोनो दे होदे बहाय मासे नैबे आंनि सालदे नैबे नाजों खुबैनानै दा सिमां नुहुरलायगोन आं दा दैयाव होहरगोन नङा ओरै लाबो साले रेजेन लुदो दा ख्रा होगोनलां बाल्थिं दा थखनै नोंहा वाव बान्दा बयल फेस बयल हो फुल हो बांद्राय रुइजोबगोन बाबु जाबाय into candle in mok santi दावहा नांहैदों फाग्ला नुनो एसे गरम खालामगोर लाबोलाय साले खाथियाव बरिया संख्रि होबाय जासिगोन नामा आइसु लाया जासिगोन दा नांगौबा होनानै जागोन ना बारा जाबाथाय मस्ला होनसै आरोना एसे ना साले माबे मिट मस्ला हो बरिया नैखौसो होनसै लागाव मुजा हिट जाखाबाय एसे साले एरला दिलु इन्टारेस्टआनो जुग गैया दिनै सालथेया जाखावजोबसैलायबाय दा फाग्ला बायदिनो इन्टारेस्टआनो जुग गैया बरिया जाबाय गोदौगासिनो एसे टाइम लायो नालाय रुनाया नै हायग्राया ओरैलाय एसे सालथे साखिनां आंनो बे सुपखौ हो फाग्लाफ्रा माबाबो लाबासै खुरैबो लाबासै नै खाबावसो लोंनांसिगोन बिराद टेस्ट जायो एसे र'ब्रा सालथे एसे र' दे माथो बरिया साखिनायसै आयौ देन्जार गोथाव जाबाय गुदुं ना हिरिबो हिट गुसुआव नानि सुप रावबो लुगैना आरोना गुदुं देन्जार बरिया जाबाय गोदौनायफ्रानो दा आयै नायदो नाया सिङाव थाजोब्बाय आरोना दा नुगोन सुपखौ लोंखावजोबनांगौ मानिया लोंसिजोबगोन आं दिनै सुपखौ
लुगैना रावबो देन्जार बरिया जाबाय खिन्थु लाइ गोलाव गोलाव जानोसै दा जोङो लागाव सुप हायखावजोब्बाय नै नोंस्ला फंबायाबो होगासिनो देन्जार बरिया आरोना गुसुआव र' साले लोंलाय दे साले बानलुआ जाबाय माबायदि बरिया दा बरिया आंथ' दावला नै आं लाबाय आरोना नै आं दहाय खापसे लोंखांखाबाय ओमफ्राय खिन्थु हिटलै खिन्थु माइरिबो सोरबाफोर जानो गोसोबा जानो हागोन ना बिदि बानायनानै माने नांद्रायाथ' बुरजा नांलाया माने एसे एनैजों जायो माथो जेनेबा जोंना मानसि बुरजा नालाय बुरजा बांबाय जों नै सुप लोंबाय दा जौ बिदि बायदिसो नुयो माथो बिराद बरियालै फाग्लासो आइया बिराद हिट साले र'ब्रा जाम्बा बे लाइया दाबो नरम जायाखै नालाय लों सुबा गगा मोनगानायनि ओइ मालखौ जाहिरालै नों मानसिया गुन्दार लाबो खाथियाव बे मालदों मा जादा जेबो जानो हाया जाखावजोब्बाय ना थाबथादोब्रा नोंहा आं खिन्थु हस्पिटालाव लाङालै खिन्थु ओंखाय आं थाफिया उबुद नांसिलै उखि मोनसिगोन बिदैया साखिबिदोब्रा ओरै जाम्बा नै दाउला थालिर जासपति गोदोनायाव थाबथादो जों खिन्थु लाङालै बेयावनो फबना गालाङो खदाल दंखायो साब होनलायलायदों फाग्लाफ्राबो गोमजोब्बाय जानायफ्रा आयु नैना बिदिया नै दाउला नै जालाय आया जाख'ना लाबा आयु बुंनो हाला longgar malah begini ah nasayo buria narune ani udah mau selesai ya hoy mana tadi taruh malah Dah lama dah, tali. Ayo, hak lah kau dah nak muka dah ya. Rai kau snip salah nusle hak lah kau. Kasur aja. Ini bar aku jangan nang. Talera budet na. Talera. Le aku mau beli. Hubung nong mana? Paklah kalian je kalau sekui ni dijana. Paklah macam tu le. Ayo, saya ni jak mai kasih las nani. Hai paklah tahu lebih bangga ke? Hai, karena nunggu kumsi bidiang. Mau kau cek talera? Udah. Ya. Hak nak. Ajab deh. Lebu. Dunja. Lai.
뭐야? 진짜 발라버려. 열장진에 스피드 자스라요. 진짜 발라버려. 아, 뭐라래? 뭐야, 잤나? D'accord. Hao piyo. Mới chỉ cơ rồi. Đây. Cơ rồi. Này con, nani mi con. Nabi de. Không mất rồi cho nó À qua. không con. Ngắm ra chứ nhỉ, ngắm ra. Ô rồi mình lấy. Đầu nó đi không. Ini kundula. Yan mi istumula. Surar. Mas numai nan. In the master, Pistarians master, Rose, Uman cuts, Boras, yummy, Nam. Man's good, I never seen me. Wow. Nam, we'll go in holiday. Nothing, no more, Mr. What about? Ra xin đâu. Nên làm gì vậy? Chia ra mà. Nào bạn. Làm gì cũng la cái nào. Gu kayak. Nami limu jangan ada. Lah nih tali gemun kaku runani maba minan maga cikam ke kau. Burian ah, leng siani. Tali. Burian. Bunga. Jangan. Iya namanya. Nakshi ku kamu jadi banyak lah. Let's do it. Gila. Naspon tata beli. Huslu. Beli. Asal aja, Bu. Nami je marna be buria getahuan nah. Buria be. Nami je, Pak. Nah. Tolong Buria tahu lah. Beli. Jangan buria nah tahu lah. Buria. Buria. Tari nang jebar nang nane jai ne. Ai deh, udah kata leman sana thali gemun khungno maba ora hoबावबाय. So finally, video बेखिनियानो मोन आरोना जाखावजोबबाय जों लोंखावजोबबाय. आया लोंनाय सोमलांबाय सरि. सुकुन सुप. So finally video बेखिनिमोन. मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरोना नोंथांमोन. दा ना जानानै ओरैबायदि दुरबल मोनबाय आङो. ओरैबायदि मजा जाबाय नोंथांमोना जानो हागोन ओरैबायदि टेस्टि बरिया जायो आरोना. लाइ लादो माबा टमेट' लादो फानलु रुनानै जा आरोना. बायसान्सआव जायोबा नोंसोरो रुनानै जा. ओरैबायदि टेस्ट जायो बरिया जाखावजोब येस गुरु. बरिया जानाया थारदै दाउलाया नै जाखावजोबबाय आरोना. जानानै मानसियानो नायदो माबायदि जाबाय. थेवबो गोदि गोला गारा आरोना आरो दंबावोसो बेवहाय. माने जों बेखौ मोजां जायगायाव जानोसै आरोना. जाखावजोबबाय जोङोथ' भिडिअ'आ बेखिनिसैमोन. सोरबा लुगैदोंबा निमाहा होदो आरोना जों हरनो हानाय नङा. हरनो हायोबा नों गुगोल पे नाम्बारफ्रा हर आं दानो सोना हरगोन आरोना माबाखौ नाखौ खेबनानै डाइरेक्टनो. होमबा थाथ'दो बाय हेपि निउ इयार जोबना थांसै. जों बे समावनो एसे इन्जय खालामनांगौ आरोना. बाय होमबा बेखिनियानोसैमोन भिडिअ'आ.